बस बारनाय खोनादों जिराय मा मोनथिगोन होनबा दा जिराय नोंखौ थैजासे Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा मोनसे हमजानाय भिडिअ आरोना ओमफ्राय बे हमजानाय भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय मा हमजानाय भिडिअ बेलाय साननो हागौ ओमफ्राय बेखौ आं एसे खिथाना होखानि बेयो जाहैबाय सानै हिनजाव सानै हौवा आरोना बिथांमोना हमजादों ओमफ्राय बे ससे क्लिप भिडिअ दं आरोना बे भिडिअखौ आं दा दसे उनाव होगोन ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां बुंनानै लाखानाय लोगोफोर बे भिडिअखौ आं मोनदोंल' ओमफ्राय मा जायगायाव जादों मा डिस्ट्रिक्ट एबा मा गामि बेखौ आङो नोंथांमोननो खिथाहरनो हानाय नंला मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ डाइरेक्टल' होदों ओमफ्राय कमेन्ट बक्सफ्रावबो एसे खालामदोंमोन आं जायगाफोरखौ मोनथिनो हायासै ओंखायनो नोंथांमोननो खिथाहरनो हानाय नंला आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ नायग्रोदो आरोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन बिदिब्ला नायना लाग्रोदो लोगोफोर बस बारनाय खोनादों जिराय मा मोनथिगोन होनबा दा जिराय नोंखौ थैजासे बुगोन आं गथ' मिथिखा मा सुथाय जायखि थैयाबोलै बेफोरबायदि मानसिया दे सोंगोन साला गुन्दा साइज साला नङा जोंहा बै गामिनि दंख' जोंहाबो गामिया थांगोन ना बरनाम जायो जोंहाबो एसे साननांगौरा राव दादागिरि नोङो गामि ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा होनो मा जायगानि मोनथिबायदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो आरोना आंबो मोनथिनो लुगैयो नालाय बबे जायगायाव जादों बे जाथाया ओमफ्राय आं बे भिडिअखौ लाबोनाय मेन खार'ना जाबाय लोगोफोर बे भिडिअआ गोबांथार फेसबुकआव भाइरेल जाखाबायमोन बेनि थाखायनो नोंथांमोनजों जे बांसिना जोंना मा होनो इउटुबनि अडियेन्स एबा इउटुबाव नायग्राफ्रा मिथिया नालाय मा जायगायाव बेफोरबायदि जाथाय जादों ओमफ्राय सिनायबायो खोमा जिखुनु जाया आंनि बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बिसोरथ' हमजानाय लेखायै माबा मोनसेथ' दाय मावदों जानो हागौ माबा मोनसे गाज्रि खामानि मावदों जानो हागौ ओमफ्राय बेनिखायनो बिथांमोना हमजादों बेखौथ' जों बयबो मिथिखायो ओमफ्राय जिखुनु जाया बेफोरनि सायाव आं मा बुंबावनो आरोना बिथांमोना बोरै मा दाय मावामोन बेखौ सोरबाफोर मोनथियोब्ला एसे आंनो कमेन्ट बक्सनि गेजेरजों खिथाहरदो आरोना जिखुनु जाया नोंथांमोना मा बुंनो सानो बेफोरबायदि भिडिअनि सायाव नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगोसे नेक्स्टआव बाय